ओंखारखांबाय जोङो नै आयौ माबा सानदों आंखौ माबा बार्थडे गर्ल बाय सानदों हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो दख'ना गानदों नै दायो जोङो मोनालियावनो दङ आरोना दख'ना गाननानै जोङो माखासे मन्दिरफोरावहाय थांगोन बेनो जाहैबाय बशिष्ठ मन्दिर ओमफ्राय हारिम्बा मन्दिर ओमफ्राय बिहार होननाय मोनसे जायगा दङ बेवहाय थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Masih di letra nih menurut aku Hai dok Sedang daya Vashishtha temple hangasnya arena Si naik kayak dok kan bah Bilang kan ale Tuh, pai, ucina ya aku akin nama Tapi barat di letra nih mun belang Lasi baisya Delay dan tanggasnya Aku liu kau ini wes asnusikan kau ah नै दायो जोङो सेन्देलफोरखौ दोननानै लानोसै आरोना सेन्देलखौ दोनखांनानै आथिं सुनानै आरामसे मन्दिरावहाय हाबनोसै फ्रेश जानानैहाय ओमफ्राय फैसाखौ बेसे लादोंमोनलाय फैसाखौ सेन्देल दोननायनि थाखाय सासेयावहा थाइबा लादो आरो बारा नङा मोजांथार ना मन्दिरा जों दा फैनाय मन्दिरनि नामा जाहैबाय बशिष्ठ मन्दिर आरोना बे मोननै पार्टआवहाय दङ नैबे मोनसे ओमफ्राय नैबेथिं साथिं मोनसे दङ बिराद समायना आरो मन्दिरा बिराद मानसिफोर फैयो बेवहायबो मा फुजा होखांबाय जोंखौ सेलफि लासोबायलै मानसिफोरा माबा खालामनानै
ओरैबायदि समायना मन्दिरा ओमफ्राय जोङो दायो फुजाबो होखांबाय ओमफ्राय फोथाबो लाबाय नै सानैबो ओमफ्राय दायो मामा मोना फुजिगासिनो आरोना मबाइला बोरैबा जादों मामा मोना दायो फुजिगासिनो ओमफ्राय थांनोसै नेक्स्ट मन्दिरावहाय आरोबाव ना मा जि मोजां सोंलाय बेसे नांगौ सेन्देल होनायनि फैसाया दायो जोङो थांनोसै दे मोनफैबाय हारिम्बा टेम्पल मोनगानाखै थाबायना थांनांसिगोन जोङो नायलाय ना बोरैबा मेगन नायनानै काजू बादाम ले जाओ भाई और कुछ लिखा था बिहार डूंगरी लिखा हुआ था दायो जोङो स्वीट कर्न जानो नागिरदों आरोना गोदैथार बेसे होनदों मोनसेयाव बाबा माबाहाय दा 180 बा 50 जाहैबाय 4 देना नंगौ नामा गोदैथार स्वीट कर्न गोदैथारलै नै गाइस जोङो दायो हारिम्बा टेम्पोलावहाय मोनफैबाय आरोना बे मन्दिरनि नामा हारिम्बा ओमफ्राय दायो बियो जाहैबाय बिराद फेमास मनालिनि मोनसे मन्दिर आरो बिराद समायनाबो आरोना सोरगिदिं दंफां लाइफांजों बुंफबजोबनाय बिराद समायना आरो आङो मन्दिर सिंनिखौ दिन्थिनो हानाय नङा आरोना माने केमेरा एलाउ गैयामोन नालाय जि मोजांखा नै बेनो जाहैबाय मा टेम्पोल मोनलाय मा टेम्पोल होनोमोनलाय हारिम्बा बरिया नुदो बरिया नानियालाय मा फन रायलायबाय थाखो जि मोजांखा नै जायगाया आयौ बिराद मोजांलै मा होनो आङो मालाखौबो ओमफ्राय गोजौआव लानाय हेयार बेन्डखौबो आं खर'आव लानो बादोंमोन आरोना ओमफ्राय बाबाया होनदों ला गाज्रि नुयो लांगौबो नुयो जालायबावो आरोना लानो बासिदोंमोन आं जि बाराद्राय देलायद्रायनाय नुदों आंखौ ओमफ्राय लानो गोसो गैयामोन आं सान्दुंदों मोदानजोब्बाय लानो गोसो गैयाबाबो बिफाया थिनबाय नालाय लानांसिगोन
नोंथांमोना बुं माने आङो बाराद्राय देलायद्रायनाय बायसा मोनदो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय जे देलायब्रेनाय नुदो ना नुवाखै नै मन्दिराव हाबनो थाखाय एसे लाइन जाना थायो आरो ना जोंहा मामा मोनाबो लाइन जानानै दङ ओमफ्राय आङो मालाखौ बाराद्राय गोदोद नुनायखाय खेवनानै लाबाय आरो ना नोंखौ मानसिफ्रा बुंहरदों मा बारा रायलायथारा होननानै मा होननो साइलेन्ट मेन नामा नै बेनो जाहैबाय हारिम्बा टेम्पोला दहायनो दिन्थिखांखाबाय आं नोंथांमोनखौ नुखाबाय जानांगौ बिराद लाइन जानांगौ माने बेयावहाय फैनोबाथाय मबे मोनसेखौ मोजां मोनदों नोङो भासिष्ठाखौ हाबसिन मोनदों ना हारिम्बाखौ बिथिं नायनानै बुंब्रा माबा जानानै जुखाम जानानै माबा नांनानै थाजोब्बाय इनिया हुगारदोंमोन बिस्रा हुगार जायासै बारा गाज्रि नुवाखै होमबाबो नै दायो लाइन जागासिनो मानसिफ्रा एसेबा गोबाव लाइननि उनावसो नै दासो फैबाय नै बिथिंबो गिदिंनाय जायगा दंमोन बाट जोङो मोननै मोनथाम मन्दिराव थांगोनखाय बेयावहाय गिदिंला आरोना दायो जोङो थांनोसै आया भैया कुछ नहीं है बुलाए हो नहीं तो को कहेंगे अब सुना है ये कच्चा है या भजा हुआ है ये यार तुम सब और हाँ भैया के बकाया यार भिडिअ खालामदो दा गोथावथार नारें थालायनाय नै आरो बनायबावदो बेयावबो बिराद फट' लादोंमोन जों भिडिअ लानाय जायासै आरोना नानिखौबो आंखौबो मामाखौबो बाबाखौबो बिराद फट' लाबाय नालाय मानसिफ्रा जमा जाजोबलायलायदों मन्दिरावनो ओमफ्राय भिडिअ लानायानो जायासै नोंथांमोननो दिन्थिनो हायासै आङो बिराद लेट जाबाय कैसा लगा मनाली में आके बहुत अच्छा लगा और खास करके तुमसे मिलके मुझे बहुत अच्छा लगा थैंक यू सो मच अच्छा लगा यू आर सो प्रिटी थैंक यू गॉड ब्लेस यू थैंक यू सो मच और यह भी है so happy to see you थैंक यू सो मच a real Assami beauty so different थैंक यू थुदो थांसै एबार आरो नेक्स्टआव थांलायनोसै बिराद गोथावलै बियो जानो गोखै एलाय नोंना गारिया जोंनिया ओमफ्राय नै दायो जोङो बन बिहारावहाय थांगासिनो बन बिहारा जाहैबाय मन्दिर गैया बेयावहाय माबा दङ आरो पार्क बेयो मोनसे बिराद समायना पार्क स' बेयावहाय जोङो मल रडथिंनो थांगोन नैबे जाहैबाय मल रडनि लामा आरोना बेनो बिराद फेमास मनालियावहाय ओमफ्राय बेनि खाथियावनो बन बिहार जितु पार्क बेयो दङ आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो एन्ट्रि जाबाय जों दायो अबेसे थांनांगौ वाशरूम शुटिं पइन्ट हिमाचली ड्रेस पहनो नहीं चाहिए खींच लिया हम लोग खींच लिया हाँ खींच लिया आपको देर से मिला ना नोंथांमोननो दिन्थिनो बेयावहाय गासैबो गथ'फोरनि गेलेनाय गोजा आरो थ' नोंसोर थुबाय था
दायो जोङो बन बिहारावहाय मोनफैबाय आरो ना बेयावनो बेरायगासिनो गोजौनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नैथिं गाहायावहाय दैदो गेलेनाय मानाय दङ आरो ना नैथिं ओइलाय गाखोगोन दैयाव ओइ गुबुनाव थांगोन Hai. Nunggu nama? Mas syuting di lala. Silent. Silent. Ikut ke mana? Ya satu. दायो इसोरो मामा मोना टिकेट लानो थांबाय नैयावहा जोंलाय खालामखाबाय थाखायो होननानै दांदो खामलायलायला ना बिराद मोजांलै जायगाफोरा आयौ रोंस्रायाखैदां इथिं फै इथिं बे साइडआव नायलाय उल्थाथासो आइ बोरैबा जाबाय फैलै मालाय इयावसो मोजां नुदोंमोन नै ओ भैया इसको देना चाहिए था वो देखो कैसा हो रहा है इथिं मालाय इसना गिदिंनाय मामा गाखोनाया बाङाय डाउन जालायलायदों नायलाय बा फै मा सासेयाल' सलायो सासेयालाय सलायथारा दख'ना गाननायलाय मानो जालायलायै जायोब्रा आरो माबा इथिं थाहोलाय इथिं थाहो उल्था फट' उठायनो उल्था लाबोयथिं ओमफ्राय नै गाइस जोंहा मामा बाबाया जिबनावबो बिदि माने पार्कफोराव थांनानै टाइम स्पेन्ड खालामहैयाखै आरोना बेनो फार्स्ट टाइम बिसोरनि पार्कआव बेफोरबायदि थांनानै बेरायनाया ओमफ्राय आरो बेफोरबायदि दैयावबो बेफोरबायदि खामफेराखैमोन जेबो बिदि वाटार स्पर्ट्सफोरबो खामफेराखैमोन आं बिराद माने मोजां मोनबाय आरोना गोसोखौ आरो बिसोरबो बिराद खुसि जादों नालाय ओमफ्राय बिसोरनि खुसिखौ नुबाथ' आरो मा होनबावनो माने जेखौबो बावगारखायो आरोना बिमा बिफाया आंनि मथेथ' बिमा बिफायानो भगबान आरो बिमा बिफाखौनो बहुद अननांगौ बेनि सिबां आरो जेबो बुस्थुआनो गैखाया आं बिराद गोजोनबाय आरो लाइफआवहा बे बुस्थुखौ खालामनो हानानै मेंबाय गाइस बारा दिन्थिनो हाला नोंथांमोननो जा दिन्थिनो हाबाय दिन्थिबाय बिराद मेंबाय बेनि सायाव दख'नाबो गानबावदों नालाय बिराद मेंबाय उन्दुनोबो ओंखारबायनो सासेयाथ' नोंथांमोनहा बुंहरबाय थायो मानो रायलाया आं मिथिया मानो रायलाया नानिया रायलाया इदिनो थायो न' सोरबा रायलायनो मोजां मोनो सोरबा रायलायनो मोजां मोनो आं बारा मालाय रायलायनायखौबो सुखुवा आंबो रायलाया गुबुन रायलायनायखौ सुखुवानो आरो गावबो रायलायानो आं आरो रायलायग्राखौसो मोजां मोनो आरो आंबो रायलायना मोजां मोनो इस इदि होननायखाय थांसै मोजांबाय बाय बन बिहार